बे समाव एबसुनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा फोरमायथिदों जे बे समाव बर' हारिनि बिग्रायारि लोगो बिथांमोनखौ एबा बर' रायजो राजाफोरखौ खावलायदों एबसुनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा जे बिथां दिपेन बर' बिथाङा फोरमायथिदों जे बे समाव गोसोखौ लोरबां खालामनो नाङा जे बिग्रायारि गोसोखौ लोरबां खालामनो नाङा मानोना बे समाव बर' हारिया एबा बर'फोरा बिग्रायनानैसो माखासे मानि जे मोनथाय बे मोनथायखौ मोननो हादों बिथाङा एबसुनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा फोरमायथिदों एबा दुलाराय बर' फरायसा आफादनि गोदान दिल्लीनि जन्तर मन्तराव 3 घन्टा धरना हाबाफारियाव बाहागो लानानै बे समाव रायजो राजाफोरनो खावलायदों रायजो राजाफोरनाव बिथाङा बे समाव बर' रायजो राजाफोरखौ बिथाङा खावलायदों जे मोनद' हारिनो एसटि होयोब्ला माबायदि जेंनायाव गोग्लैनो हागौ आरो मोनद' हारिनो जुदि एसटि होयोब्ला माबायदि जेंनायाव गोग्लैनो हागौ बेनि सायाव फोरमायथिदों एबसुनि आफादगिरि बिथां दिपेन बर' बिथाङा फोरमायथिदों एरैहाय बिग्रायारि एबा सोमावसारारि लोगो नोंथांमोन बिग्रायारि गोसोखौ माब्लाबाबो फोजोबनानै लानो नाङा मोनद' हारिया एसटि जायोब्ला बर'नि सिनायथि 6 शिड्यूल जोंनि एसेम्बली पार्लियामेन्ट आथिखालाव बिटिसि आव मोन 30टा एसटि रिजार्वेशन बेफोर जेबो थानाय नङा गोमोरलांगोन हाद्रि जालांगोन मोस्रोम बायदि जालांगोन होननानै बाथ्रा बुंथिदों दिपेन बर' बिथाङा मोनद' हारिनि एसटि जायोब्ला बर'नि सिनायथि 6 शिड्यूल जोंनि एसेम्बली पार्लियामेन्ट आथिखालनि बिटिसि आव मोन 30 एसटि रिजार्वेशन बेफोर जेबो थानाय नङा गोमोरलांगोन हाद्रि जालांगोन मोस्रोम जालांगोन होननानै बाथ्रा बुंथिदों दिपेन बर' बिथाङा सोरबा राजखान्थिनि थाखाय बुंदों साननो हागौ नाथाय बिदि नङा आलादा रायजो बडलेण्ड दाबिनानै मोननाय बिएससि बिटिसि बिटिआर आव जोंनि 6 शिड्यूल ट्राइबेल बेल एन्ड ब्लकखौ जों खोमानानै लानो नांगोन मोनद' हारिनो जुदि एसटि होयोब्ला आलादा रायजो बडलेण्ड दाबिनानै मोननाय बिएससि बिटिसि बिटिआर आरो जोंनि 6 शिड्यूल ट्राइबेल बेल एन्ड ब्लकखौ जों खोमानानै लानो नांगोन एसेल' सुबुं अनजिमा थानाया 2 कौटि मोनद' हारिनो एसटि होयोब्ला बर'फोरा थावरिना थानो हानाय नङा एबसुनि आफादगिरि दिपेन बर'नि गोख्रों फोरमायथि एसेल' सुबुं अनजिमा थानाय बर'फोरा 2 कौटि सुबुं अनजिमा थानाय मोनद' हारिनो एसटि होयोब्ला बर'फोरा थावरिना थानो हानाय नङा एबसुनि आफादगिरि दिपेन बर'आ बेफोरबायदि बाथ्रा बुंनायखौ नुनो मोनदों बिग्रायारि गोसोखौ जों मालाबाबो फोजोबनानै लानो नाङा मोनद' हारिया एसटि जायोब्ला बर'नि अस्तित्व 6 शिड्यूल जोंनि एसेम्बली पार्लियामेन्ट आथिखालाव 30टा माने बिटिसिनि समष्टि जेबो थानाय नङा बे मोस्रोम जालांगोन मोस्रोम बे हाद्रि जालांगोन सोरबाया साननो जानांगौ राजनीतिक स्वार्थनि थाखाय खोथाखौ बुंबाय थागोन सोरबा राजनीतिक स्वार्थ दङ नोंथांमोना बुंबाय था जोंहा बादा गैया किन्तु जोङो बे खोथाखौ स्पष्ट बुङो बर' हारिया जि अस्तित्वनि थामोन्थानि जि बड'फानि आदर्शजों जि आलादा रायजोनि आन्दलन खालामदोंमोन आलादा रायजोनि आन्दलनाव बिएससि बिटिसि बिटिआर मोनबाय आरो दिनै बे समाव जोंनि मोनखानाय अधिकार जोंनि हा हु जोंनि ट्राइबेल बेल एन्ड ब्लक जोंनि 6 शिड्यूल जोंनि एसेम्बली पार्लियामेन्ट पलिटिकल रिजार्वेशन बिटिसिनि पलिटिकल रिजार्वेशन बर' कसारी काउन्सिलनि अस्तित्व कार्बि आंलंनि बर'फोरनि अस्तित्व बेखौ जों मालाबाबो खोमाना लानो नागिराखै 45 लाख ट्राइबेलाव बर'फोरानो 25 लाख आधानि बारा आरो 45 लाख ट्राइबेलाव 6 जनगोष्ठीया 2 कौटिया जाबसिनोब्ला बेजों बर' हारिया मालाबाबो थावरिनाय नङा रायजो राजा मोनथांमोन जों रावबो 6 जनगोष्ठीनि बिरोधि नङा 6 जनगोष्ठीनि जों हिंसा खालामग्रा नङा बिथांमोना मा अधिकार लायो मा मोनो मा होयो होथों किन्तु जोंनि अधिकारखौ धंस खालामनायनि थाखाय नङा दा बेखायनो मानगोन आं दैदेनगिरि बिग्रायारि मावथि लोगो नोंथांमोन 25 नभेम्बराव आरो बे बिला फैगोन बे बिला फैबा बिनि उनाव मा जागोन बेबो नायनो गोनां आरो बेखायनो जों धैर्ययै सैथोयै गणतान्त्रिक आन्दलन सोमावसारनायनि जि स्पिरिट बड'फाया जि होलांदों महात्मा गान्धीया जि होलांदों महात्मा गान्धीनि देशआव बड'फानि देशआव दुलाराय बर' फरायसा आफादा जोंनि गणतान्त्रिक आवाजखौ जों लाखिगोन बे आवाजा रावनिबो हेंथा नङा बे आवाजा सोरबा बिटिसि सरकारनिबो नङा बे आवाजा सोरनिबा हेंथाय नङा दायित्वआ जाबाय भारत सरकार आसाम सरकारनि आरो दायित्व मथे खामानि मावनांगौ आं बेखिनि खोथाखौ स्पष्टयै बुंबाय।